बुरिफोर बोलो नै बोरायफ्रा होखायो दानिया बोराय सेंग्रा फिसाफोरखौ देरहाजानो लुबैदोंना बुरि पार्टिया आइजोफोरनि दुरुं होनाय जासिगोन बे बारावहाय साफा ग्रुप आरोखि नै बिसोरखौनो मोनगोन बायदि मोनखादां प्राइजखौहाय ओरै उनना एसे फावसाय बोलो बारा जायोबा एखमबा गोजानाव गोलैहैयो जासिगोन दुरुं बोनाय दोनथ'नो नाङा दे 1 2 3 होनबासो बलखौ बोनांगोन दा बोनो दाहोथ' पजिसन खालामलांदो A few moments later. Good day. Bulu. Dari bitamana kerasaan, nongsoran 30 menit sum montgोन मिथिबाय आधा घन्टायाव फोजोबनांगौ सावगारिखौहाय दे बुलो आथिङा थां जाय आथिङा गाहाय थाङो दे देरहासिगोन बुलो गांफा पेपारखौहाय हासिगोन आखिया जाबाय मबाइल खालामगोन नोंसोरो बिसोरो देरहाबाय आरोखि सेकेन्ड राउन्ड जासिगोन नै एबार फार्स्ट राउन्डआव सेकेन्ड राउन्डआव सोलायबाय जायगाखौ दे बोलो हो नोंसिना 6 जन साबसे नोंसिना 6 जन बिसिना 7 ready जाथ'वाखै पेन्सिलखौबो होदो दे रेडी जाबाय दे होमबालाय 1 2 बोलो बोला बुरजाखौ जाबाय Last round दे जायगा सोलायदो जायगा लास्ट राउन्ड बोलो दे एबाराव जायदो बेनो जोबथा दे बोलो रेडी पिंकी रेडी ओंखाम जानानै फैयाखै ओंखाम बेदरजों रेडी पिंकी रेडी नोंसिना बोनाया समान जानांगौ आखाया समान जा बोलो आखाया समान जानांगौ आखाया बोलो जाला बिसोर हायासै नै बिसोर देरहाबाय बिसोरो A few moments later. दानिया बुरिफोरनि आखिथ'वाखै र' जाथ'वाखै ओरैहाय दावलांदो एसे जाबाय बुरिफोरनि दानिया दे बयबो पजिसनाव थालायलायदो दे साबा दे पजिसनाव थालायदो बयबो ओरै फारसेथिं रेडि जाबाय ओरै फारसेथिं दाबो रेडि गैया ओंखाम जाबोखादों ओरै फारसेथिं रेडि जाबाय ओरैजों दाबो रेडि जायाखै आरो नोंस्रा ओंखाम जाबोना जायाखै ओंखाम जाबोखादों जायाखै नोंसोर हानाय नङा ना होमबालाय ओंखाम जाबोखानांगौ नोंसोरो बोलो बारायनायनि बुरिफोरनि जाबाय रेडि
जाबाय रेडि गावबागाव लादो दे क्लासखौहाय मोनदों दे ओरै जों रेडि ना गावबागाव नोंसोरो मा क्लास ओरैनोहाय क्लासखौ मानो लिराखै मा मा लिरदो मैदेरनि बोलो हो मैदेरनि बोलो दे र' आखिथ'नो नाङा मा आखिनांगौ जोंसो खिथागोन दे आखिथ' र' आखिथ'नो नाङा र' रेडि जोंना ओरै जोंलाय 2 3 मैदेरनि बोलो मैदेरनि बोलो मैदेरनि बोलो क्लास 5 मैदेरनि बोलो नोंसोर हासिगोन आब'मोननि टिमा ओंखाम जायैखाय गैला बिसोरा 7 एबाराव सेकेन्ड राउन्ड मोननै केटेगरि बानायसै सेकेन्ड राउन्ड जासिगोन क्लास रटेसन खालामबाय अमा फिसिग्राफोरनि बोलो अमा फिसिग्राफोरनियाव बोलो हो बोलो हो बोलो औ बोलो हो जोंना स्पिकार बिथाङा नै दे दे बोलो हो रेडि जाबायना गैया जरे जाबाय रेडि रेडि आखिनायखौबो रेडि मोननै केटेगरि खालामसै दे मास्टार खालामसै दे उपाय गैला 1 2 मैदेरनि बोलो मैदेरनि बोलो बोलो हायासै माखासे टेबोलाव टेबोलाव जिरायदो जाबाय सेकेन्ड राउन्डआव देरहाबाय माखासेया सेराव आगसि सेकेन्ड राउन्डआव जिरायनाय गाहायाव सिख्लाफोर आखिनाया सेरावहाय मुरिफोरजों जागायजेनसिगोन जोंना फाइनाल राउन्डआ हौवानि सिख्लाफोरनि आखिथ'नाङा र' जोंसो खिथागोन मा आखिनांगौ देरहानाय खोमोरथ' फाइनाल जोबथा जों दा फावहाय खादोंना बिसोरखौ फार्स्ट बुरिफोरजों सिख्लाफोरजों नोंसालाय दा मा क्लास बुरिफोरजों सिख्लाफोरजों थ्रि नोंलाय बुरिफोरजों सिख्लाफोरजों खालामा नोंहा मा क्लास थ्रि नोंलाय फर नोंलाय देरहायनाय नारसै फाइभ नोंहा मा क्लास थ्रि नोंलाय फाइभ ओइटसिमा आलदा क्लास टुनिफ्राय फाइभसिमा आलादा जागोन सावगारियाहाय मोनजोबाखै नामा फोजोबखौलाय सिख्लाफोरखौ देरहाजानो लुबैदोंना जोंनि पार्टियासो बुरि बुरियासो देरहानांगौ बुरि पार्टिया औ A few moments later. जानोसैबो सिख्लाफोर आरो बुरिफोर सोरना बोलोआ बांसिन नुसिगोन आरोखि नोंथांमोना सोर देरहागोन सिख्लाफोरनि बोलोआ बांसिन ना बुरिफोरनि बोलोआ बांसिन सिख्लाफोरनि बोलोखौ नायसै बाराय माबायदि देरहागोना देरहाया बुरिफोर पार्टियालाय रेडि नंगौना नङा बुरिफोर पार्टि रेडि दे मास्टार खालामसै 1 2 3 सिख्लाफोर बुरिफोर बुरिफ्रा देरहाबाय बुरिफ्रा देरहामारबायना बुरिफ्रा जोंना फार्स्ट राउन्डआवहाय बुरिफ्रा देरहासार जाबाय A few moments later. रेडि ना ओरै रेडि ना दे होमबा स्टार्ट खालामसै 1 2 3 बोलो बुरिफ्रा नै बुरिफ्रा गैला सिख्लाफ्रा जेनबा जोंहा बर' बिमाफ्रा अमानि बोलो लानानै देरहासार जाबाय नै बोरायफ्रा होखायो दानिया बोराय सेंग्रा बोलो दं सेंग्राफोर दानिया बोराय सेंग्रा बोरायफ्रा नुबाय माबायदि बस आखिदो नोंसोर नायहरनाङा खेलाखौहाय गावबागाव मोजां मोननाय बिबारखौ आखिनोसै दे नोंसोरखौहाय क्लास टुनिफ्राय फाइभसिमावहाय बोरायफ्रा गोगोम मोजां मोननाय बिबार सेंग्राफ्रा रेडि नामा सेंग्राफ्रा रेडि क्लास सिक्सनिफ्राय रेडि सावगारि अभी मजा आएगा ना भिड़ो बोलो
बोरायजों हाला बोला बुंबायदों बोला बोरायजों हाला बे जार बस बसखौलाय बोरायफोरजों हाला सेकेन्डआ जेनबाय जायगा सोलायलाय दं Rasa bisa raun dong kowe. Barcelona di ditne. Coba. Saya extra ho. Barcelona di ditne. Barcelona gider aki. बोरायफोरा हाला जोंना Dengan mudah saya melawan. बिसोरनोमोन बोराय फानै Karena sekebat kabar aksi. Oh, सेकेन्ड राउन्ड जासिगोन Kelas Haksma hai jibar aksi nanggo. Gampang moja. Second round. Di dia aksi Barcelona. Mau beri kata namanya. बोरायफ्रा डेन्जार ना बोरायफ्रा डेन्जार गोगोम बोलो अमा जाग्रा बोरायफोर हालालाय गावजासिगोन फार्स्टआव जोंहा बोरायफ्रा देरहासार जाबाय एबाराव आसा खालामो सेकेन्ड राउन्डआव सेंग्राफ्रा जोंहा सोरबा सोरबा आरोबाव साबसिन नायगिरिफ्रा जानो हायो एबार सेकेन्ड राउन्ड आरोखि सेकेन्ड राउन्ड सेंग्राफोर थायो सेंग्राफोरखौ रेडि थानो थाखाय खावलायबाय जोंना फरेनारबो दङ बोरायफोरखौ रेडि थानो थाखाय खावलायबाय ना एसे मोजाङै एबार सेकेन्ड राउन्डआव सोर देरहायो नायसै बोराय पार्टी रेडि ना बोराय पार्टी सेंग्राफोर पार्टी रेडि रेडि दे आसा खालामसै 1 2 नै बोरायफ्रा होखायो गैला एक मिनिटानो नाङाखै एक मिनिट नाङाखै माथो माथो 10 सेकेन्डआवनो सेस जोंहा होमबालाय दुब्लियाव मोनानि सेंग्राफ्रा गैला सेंग्राफ्रा बोराय पार्टीफोर खामानि गैला सेंग्राफ्रा बिसोरो बोरायफ्रा देरहानायफ्रा बेलाय Pada hari bitamanisim moja. Kebelakang kita hubungan ada di. बोरायफ्रा देरहाबाय Isat kalam de. Nah ini mau koin hasilnya. Kalau kita mana kontak mau kostum. अमा जाग्रा अमा अमाखैनो माबायदि Kontak kau dah nanti bawa ini hasilnya. बोरायफोरना